जों फाइन आर्ट एकाडेमिनिफ्राय गासै टटेल स्टुडेन्टफोरा साइन्सनिफ्राय 130 स्टुडेन्ट एपियार जादोंमोन आरो बिनिफ्राय ओमफ्राय 112 आ फार्स्ट डिभिजन ओमफ्राय सेकेन्डआ 18 स्टुडेन्टस बियो साइन्स स्ट्रिम ओमफ्राय आर्ट्सनिफ्राय जोङो मोननो हादों टटेल स्टुडेन्ट एपियार जादोंमोन 71 ओमफ्राय बेनिनो जोंनिया फार्स्ट डिभिजन 53 स्टुडेन्टस ओमफ्राय सेकेन्डआव 17 आरो थार्ड डिभिजनाव 1 बे 100% पास जाजोबदों आरो आगोलनिख्रुइ जोबोद मोजां बारा जादों आरो एबार 100% बोसोरबानिफ्रायनो जोंनिया रिजाल्टआ मोजांखा आरो देग्लायनि बोसोराव साबसिन जाबावदों आरो साइन्सआव जोंनिया देरहासार बसुमतारी बियो मोननो हादों 93.2 ओमफ्राय आर्ट्स स्ट्रिमनिफ्राय जोंनिया हाइएस्ट पार्सेन्टेज मोननो हादों टिना स्वर्गियारी 91.6 जाफुंसारनाया आं गिबियावनो स्पेसियेलि जोंनि फाइन आर्ट एकाडेमिनि सालायगिरि मेनेजमेन्ट कमिटिनि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट बिथां सारमोनखौ आङो गिबियावनो साबायखर होग्रोनांगोन बिथांमोननि बेंनायाव नायफिननायाव दिनै जोंनि स्टाफआ स्ट्रंलि खामानि मावदों लोगोसे सेकेन्डआव आं जोंनि टिचिं स्टाफ गासैखौबो आं साबायखर बावनो सानो बिथांमोना गावनि डेडिकेसनजों गावनि जितु वर्क एन्ड कनफिडेन्सजों दिनै गथ'फोरखौ मोजां दानो हादों लोगोसे थार्डआव आङो जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ साबायखर होयो बिथांमोना जोबोद गोसो होनानै डिसिप्लिनखौ अबे खालामनानै रुल्स एन्ड रेगुलेसनखौ मानिनानै जोबोद मोजाङै क्लास लादों बेनि थाखाय आं गासैबो मेनेजमेन्ट कमिटि स्टाफ आरो स्टुडेन्ट गासैखौबो आङो साबायखर होनो लुबैयो आरो आंथ' सासे गोरायुं हिसाबै जों बे कलेजनि गोरायुं हिसाबै जों गोबांसिन खामानि मावनो गोनां दङ जोङो जितु फरायसा फरायसुलिफोरनि जितु पार्सेन्टेजजों लोगोसे आखल आखु दानाय मोजां आखल आखु दानाय मोजां सासे सुबुं महरै दानानै हरनो हानाय बेफोरखौ जोङो गोख्रोङै खामानि मावसिननो थाखाय आङो डेडिकेटेड गोबां सम होदों इन्सटिटिउसनजों नांफादों आरो मेनेजमेन्ट कमिटि सार बिथांमोनाबो जोबोरैनो नांथाब नाजादों गाइड होदों आरो जोंनि 10 बोसोरनि गेजेराव देग्लायनि रिजाल्टआ बयनिख्रुइबो मोजांसिन जादों सो वी आर गोइंग टू फेलिसिटेट आवर टप 5 इन आर्ट्स एंड टप 5 जोंनि गेजेराव 91.6% लानानै उथ्रिसार जानो हादोंमोन आई रिक्वेस्ट गारियारि आरो खमना नांगौ फैसायालाय बहुत पैसा दे टिना स्वर्गियारिनि बिमा